बेयाव नुजाफैनो बेनि सारियावनो जिरायनाय सारमोन मिसिमा दख'ना दरजाफोर बुरजा पार्कनि गाज्रि सोद्रोमाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। आंनि मुङा पिपिला ब्रह्म। आं सुरुपस्थिति हिउमेन रिसोर्च हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायोमोन। आंनि पार्सेन्टेजआ 72.66 जौखोन्दो आं मोननो हादोंमोन। आं दा भारत बर्मा एकाडेमियाव साइन्स लानानै बाय'लजि आयदाजों नीट एग्जामखौ होनानै आं सासे डक्टर जानो सानदों। आंनि फरायनायाव आंखौ आंनि बिमा दङ जाय आंखौ नोगोद सापर्ट खालामो। आंनि बिफा दङ गासिबो आंखौ सापर्ट खालामो। आंथ' बेयाव सुरुपस्थिति हिउमेन रिसोर्चआव हस्टेल थानानै फरायदों। हस्टेलाव आंखौ मिस मेडाम वार्डेन सारमिस गासिबो मोजां मोनो एडभाइस होदोंमोन। बिसोरनि गेजेरजोंनो आं बेबायदि पार्सेन्टेज लानो हादों। एसेबांबो बुरजा नङा आंनि पार्सेन्टेजआ, थेवबो आंनि पार्सेन्टेजआव गोजोननाय दङ। आं दा बेखौनो बुंनो सानदों दा बाव फरायबाय थानाय फंबाय बिनानावमोना आंनिख्रुइ बांसिन जे बे आमटेका हालामाव आंनिफ्राय बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसारदों। थेंक इउ। जों मिथिगौ